गैयाब्लाबो 50निफ्राय 20 लाख जोंनि एनडिएफबि केडारा मोनखाथारनांगौ। गभर्नमेन्टआ 5-6 लाख फैसा होनानै गावबागाव स्किल डेभेलपमेन्ट दाउ अमा बोरमा फिसिनायनि थाखाय जोंखौ लावखार खालामनानै दोननो नागिरदों। जों बेयाव दिनै दाउ अमा बोरमा फिसिनायनि लावखार जानो होनानै जों जाथिनि थाखाय थै जिउ बावसोमनानै जों नांनो होननानै ओंखारबोआखैमोन। 27 जानुवारि 2020आवहाय एकर्ड जालांदों। बावहाय जिहेतु एकर्ड जादों सिगनेटरि हिसाबै रन्जन दैमारि दङ। बिथाङा दिनैसिमबो जेलनिफ्राय ओंखारनो मोनाखै, उदां जानो हायाखै। बेखौ जोंनो इमिडियेटनो थाबनो नांगौ आरो जों बे जेब्लासिम बिथांजों लोगोसे जेसेबां गथ'फोर केडारफोर एनडिएफबि एक्स एनडिएफबिफोरनि केडारफोर दं बिथांमोना गजोबनांगौ आरो जों बिथांमोना गवागौमानि एक्स एनडिएफबिफोरा माने मा होननानै बुङो बे एकर्डखौ मालाबाबो गनायना लानोबो हानाय नङा आरो आंबो पार्सनेलि अफ्रिया मालाबाबो गनायनानै लाया आरो गनायनोबो हाया। आरोबाव बेजों लोगोसे जिहेतु जोंनो एकर्ड जानायनि समाव 4 लाख थाखा जोंनो होदों बिबो ल'। बेखौ थांनाय बारावबो आङो बुंदों बारे बार जोंनो 4 लाखनिबो बारा होनांगौ अब्लासो जोंनि गथ'फोरा थांना थानो हानायनि राहाया जागोन। जिहेतु आरोबाव 4 लाखआव दिनैहाय रावबो थांनानैबो थानो हाया। थांना थानो हायैनि जाहोना जाहैबाय जोंनि सेंग्राफोरा न' लुना थानायनि खोथा फैबाय। स्किल डेभेलपमेन्टनि खोथा, स्किल डेभेलपमेन्टनि बेलायावथ' जोंखौथ' बावहाय ओरैनो मा होननानै बुङो टाइम पास खालामनायफोर बायदिसो जादों। बे स्किल डेभेलपमेन्टआ मालाबाबो बेजों जौगानाय नङा। बे हांसो दाउ अमा फिसिनाया बे जों आबै आबौनि समावनो फिसिखानाय आरो बेखौ गोरोंखा, जों बर'फोरा गोरोंखा, हाखायो। खालि नोंथांमोना मा लुगैदों? नोंथांमोननि थांनानै थानाय सुबिदाखौ सरकारनिफ्राय माबायदि मोनजानो लुगैदों? गैयाब्लाबो 50निफ्राय 20 लाख जोंनि एनडिएफबि केडारा मोनखाथारनांगौ। 15निफ्राय 20 लाखखौ मोननांगौ अब्लासो जोंनि जेसेबां एनडिएफबि एक्स एनडिएफबि केडारफोर गथ'फोर दङ अब्लासो जोंनि गथ'फ्रा थांना थानो हानायनि लामाया एसे जालाङो। दा रिक्रुटमेन्टनि प्रसेस लानानै दं पुलिस मिलिटारि बेयाव आलादायै जेनेबा नोंथांमोननि थाखाय एक्स एनडिएफबि आलादा स्पेसियेलि जायफोरनाव रोंगौथि गोनां नोंथांमोननि सोद्रोमाफोरनिफ्राय। दा बिनि बेलायाव जोंनि एनडिएफबि जेसेबां गथ'फोर दङ जायहा रोंगौथि दं बिथांमोना बैसो खमै दङ बिथांमोनखौ खुनु मा खालामालाबानो डाइरेक्ट सोखानांगौ अब्लासो जायहा बैसो गैया बैसोआ बारा बेफोरबायदिखौ जों मोनजानो लुबैदों आरो होथारखानांगौबो। दा बेसेबांखि एक्स एनडिएफबिफोरनि केडारफोर जेलाव दङ बिसोरो माब्लासिमाव खुला अख्राङाव बिरदों हागोनखौ नोंसोरो लुबैयो? गनायाथ' बे जेलनिफ्राय ओंखारगोना दिनैसिमबो जेबो खबर गैया। खिन्थु जों मानसिफोरनिफ्राय खुगानिफ्रायसो खोनादों, सोरबा इउपिपिएलनिफ्राय खोनादों गसिगोन थाब। खिन्थु बेसेबां सैथो खिन्थु मिनिथावना जानानै दङ आरोखि। थांनाय बारावबो बिपिएफ बिथांमोना एथ' बोसोर थादों, बिथांमोनाबो गोसोब्ला रन्जन दैमारिखौ बरनोब्ला बरननो हायोमोन खिन्थु बरनाखै, खामानि बारा मावाखै। आरो दा सेम बिदिनो बिपिएफआ जेरैबायदि रन्जन दैमारिखौ बरनाखैमोन इउपिपिएलआबो दिनै बिथांमोना बरनगोन दिनैसिमबो जेबो गैया। दा जों नैबे दा गोदान सरकार जिहेतु सरकार दङ बिथांमोनखौ जों बरनगोनखौ आसाखौ। बेनिखायनो दा नोंथांमोना दानि गोदान गभर्नमेन्टखौ मा खावलायनो सानो? जों गोदान सरकारखौ जों खावलायनो नागिरो जे रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां गथ'फोर दङ बिखौ थाबनो बरननांगौ इमिडियेटनो। बिथांमोननि केसनि बेलायावथ' जोंनि गथ'फोरखौथ' मा होनबावनो, गथ'फोरनि सायावथ' गोबां केस दङ। सोरनावबा बायदि रोखोमनि बिदि बेफोर केसा दिनैसिमबो उइद्र' जाया। उइद्र' जागोन होननानै बुंदों, दिनैसिमबो जायाखै, खालामनानैबो होनो हायाखै। थांनाय सानब्रै सानबासोनि सिगां सासे बर' गथ'खौ एनएलएफबि होननानै इनकाउन्टार खालामदों, बिनि सायाव मा बुंनो सानो? बिथां अदालगुरिनि नाम माहायनिथाय जाय हक बिथांखौ एनएलएफबिनि होननानै इनकाउन्टार खालामदों। आं बावहाय बेखौ एनएलएफबि होननानै आं बे गथ'खौ फोथायाखै। मानो होननानै बुङोब्ला दिनै एनएलएफबिनि नामाव
गोबां गथ' गावबावगोन गोबां बर' सेंग्राफोरखौ बिदिनो बुथारबावगोन दा ओंखायनो आं लुबैदों दानि गोदान सरखारखौ थाबैनो बर' फिसाफोरा बेफोरबायदि इनकाउन्टार जाया आरो बिखौ आं NLFB होननानैबो फोथाया मानो होननानै बुङोबा दिनै बिखौ इनकाउन्टारसो खालामदों गावलायदोंबो होननानै बुंदों गावलायनायाव थैदों होननानै बिथाङाथ' आथिं आखाइ बायाखैमोन आथिं आखाइखौ सिफायनानैसो खाथिनिफ्राय गावदों बिखौ खाथिनिफ्राय गावोबाथ' खर'आखौ गब्लंजोबनाय ना बियो खावसेयानो गैया खर'आ होनबा जों बिखौ NLFB होननानै बे गथ'खौ जोङो फोथाया हमना लाना थांदों बेखौ NLFBनि नामावहाय इनकाउन्टार खालामदों गावथारदों जोंहा दिनै जथुम्मा जादोंमोन बे जथुम्मायाव जों बायदि रोखोमै जों सावरायलांबाय बिनि गेजेरावनो आं नोजोर बोनानै बेखौल' फंसेल' बुंनो सानदों जे सरकारा जोंखौ आर्मस ले डाउन होनाय समाव बै समाव गुवाहाटीनिफ्रायनो जोंखौ बिथांमोना बुंदोंमोन हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंमोन जोंनो स्टिफानखौ मान्थलि होलांबाय थागोन होननानै बिथाङा बुंनाय बायदि दिनैसिमबो जायाखै मानो होनना बुङोबा जोंहा दिनैसिम 5-6 मान्थ जालांबाय स्टिफाना बियो दिनैसिमबो क्लियार गैया बेखौ जों फोथायनो हाया जे बिनि थाखाय जों बुंदों जों BTR सुक्तिखौ जों दिनैसिम फोथायनो हायाखै मानो होनबा जोंखौ रिहाबिलिटेसननि खोथा बुंबाय थादों जोंखौ स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होनानै दिनैसिम जोंखौ माने गावबागाव थांना थानायनि राहा बेखौ होगोन होनना बुंदों नाथाय जों बेखौ फोथायनो हाया मानो होनना दिनैसिम मोननो हानाय जायाखै आरो जों फोथाया मानो होननानै बुङोब्ला जोंखौ गभर्नमेन्टआ 5-6 लाख फैसा होनानै गावबागाव स्किल डेभेलपमेन्ट दाउ अमा बोरमा फिसिनायनि थाखाय जोंखौ लावखार खालामनानै दोननो नागिरदों जों बेयाव दिनै दाउ अमा बोरमा फिसिनायनि लावखार जानो होनानै जों जाथिनि थाखाय थै जिउ बावसोमनानै जों नांनो होननानै ओंखारबोआखैमोन जोंखौ बिसोरो बुरखायनानै लाबोनानै दिनै बे लामायाव जोंखौ माने थाङा फैया खालामनानै दोनदों आरो फाव फान्दायनानै दोनदों आरो आं बेखौल' बुंनो सानबावदों जे जोंनि थांना थानायनि माखासे रिहाबिलिटेसननि गेजेरजों जोंनि रिक्रुटमेन्ट जेनेबा साख्रि बायदियाव सोनायनि खोथा बेहाय जोंनि गासै केडार्सफोरा बुंनो थाङोब्ला अभारेज जाजोबनाय गासिबो बुंनो थाङोब्ला 5%ल' जोंनिया 32 इयार्स सेंग्राफोर दं एक्स NDB हिसाबै जों बेखौ मालाबाबो गनायनो हाया मानो होनबा जों बै समनिफ्रायनो 34 इयार्स नांबोनानै जों गासिबो बैसो जाजोब्बाय न'खर जाजोब्बाय संसार जाजोब्बाय बे समाव जोङो जोंनि थामोनथा मोनथाय मानसि हिसाबै जों थांनानै थानो लुबैयो जोंनोबो मोनथाय नांगौ जोंबो दाउ अमा बोरमानि लावखार जानो थाखाय जों ओंखारबोआखैमोन जोंनो सरकारा जोंनि आसाम सरकार रायजो सरकार आरो जोंनि BTC सरकार जोंनि लुबैनाया जाहैबाय जोंनि एक्स NDB हिसाबै जोंखौ साफा मानसि हिसाबै थांना थानो गोसो होदोंबा सुबिदा होदोंबा जोंनो माने मोनसे रिलेशनशिप जाय मानसिया माने बैसो गैला बियो माने थांना थानायाव बिराद प्रब्लेम जादों बिहा माखासे रिलेशनशिप हिसाबै सासेबाबो सोनो हानाय आरो बिनि अनगायैबो सिभिल सार्भिस जोंनो नांगौ जायफ्रा गोरों गोरा जानानै बैसोआ बारलांबाय बिसोरखौ 5-6 लाख फैसा होनानै बेयाव थगायनायखौ जों गनाया बेनिखायनो जोंनो सरकारनिफ्राय अनसुंथाइ हिसाबै जा मोननांगौ जों बेखौ मोननांगौ बिनि गेजेराव रिलेशनशिप हिसाबै जोंनो सासे पार्मानेन्ट हिसाबै साख्रि होनांगौ बेखौ आं बुंबाय बिथांमोननि बुंनायखौ जों ओरैबायदिसो बुजिदों माने स्किल डेभेलपमेन्ट होनानै सासे मानसियाव 5 लाख 6 लाख होनानै गावबागाव न'आव सिरि थादो होननाय माने थफ्ला थफ्लि लानानै गासैबो एक्स NDBफ्रा हाग्रायाव खारफिनजोबदो होननायसो जादों आं बेखौसो बुंदों सरकारनिफ्राय दाबो सम दं आसाम सरकार BTR सरकार आरो रायजो सरकारा बेखौ सुद्रायनायनि दासिमबो सम दं जोंनि एक्स NDBआ अल आसाम जों 80आव सानोब्लाबो दिनै 5-6 हाजार 7 हाजारसिमल' मोनहैगोन बेयाव मोनथाम मिरु सरकार आसाम सरकार आरो BTC सरकारा बे 7-8 हाजार केडार्सफोरखौ सासे पार्मानेन्ट साख्रि होनायनि जेबो लस गैया बिनिखायनो जों खावलायदों आसाम सरकार रायजो सरकार आरो BTR सरकारखौ जाहाथे एक्स NDB हिसाबै थांना थानो लुबैदोंबा बा थांना थाहोनो लुबैदोंब्ला जोंनि लिडारफोरा साननांगोन जे बिथांमोनखौ थारैनो गमामायैनो मोनसे बिथिङाव इंगेज खालामनानै थांखि लानानै होथारनांगोन आं बेखौ खावलायदों जोंनो रिलेशनशिप नांगौ साख्रियाव जों गासैबो बैसो जानाय जायो मोनजोबनांगौ आरो जोंनि जा मोननांगौ स्टिफान बेखौ थाबैनो सोना होनांगौ बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय जायफ्रा माने दासिमावबो इन्टारेस्टेड जायफ्रा माने बै समाव बैसो गैयामोन बे समावनो बिथांमोना जइन जाहैबाय बिथांमोना सोरबा इन्टारेस्टेडआ लानो हागोन दा आंनि बुंनाया बे जायफ्रा इन्टारेस्टेड बिसोरो आर्मि पुलिस सोरबाया माने आर्मस लानानै दासिमबो क्वालिफिकेसनाथ' जथेस्थ' गावहा सोरबाया दङ सोरबाया गैया आं बेखौ बुंनो थांजोबा गोरों गोरा लानानै जों जयैनो नांदोंमोन दा जायफ्रा माने जेबो रोङा बिसोरनि थाखायबो माबा मोनसे रिलेशनशिप होनांगोन
नङाबा बिसोरो दिनै दाउ अमा बोरमा लावखार जानानै जानाया खोब बर'नि थाखायनो लाजिथावथाव मैया दाख्लैसो भिडिअ एबसुनि दिपेन बर्मनआ दिल्लीयाव थानानै सावरायजों जे एक्स रिलेक्सेसनखौबो बिसोर मोनसे मेम'रेन्डाम होबोदों बिनि सायाव मा बुंनो सानो जाय बिथांमोना एबसुनि जानानै सारमोना जुदि मेम'रेन्डाम होदोंबा मोजां मटन मेम'रेन्डाम होनानै जुदि जोंनि एक्स हिसाबै एनडिपि हिसाबै एनडिपिआ नांगौ बायदि थांना थानायनि मोन्थाय बायदि मेम'रेन्डाम होदोंबा सरकारजों रायलायदोंबा जोंहा बेहाय बुंनांगौ जेबो गैया जुदि जों बिसिनि मेम'रेन्डाम होनायाव जोंनि फारसे जेबो नोजोर बोआखैबा जों बेहाय मालाबाबो मानिनानै थाया Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, BTech, BDes, MTech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.